যে মিয়া সাল থানায় বদর মিছিল আমসাইনি তাকু অজিত যেটা লাংমা সাসলাংমান হয়েছে বা বুতগৈ হাইকাই টকসার খাইজাগৈ লামা সমান ও বিষয়টা নরগে বিন বিহিগ্ন থানাও তুমন ইয়াগুলো তাবসু জরতই তামতামো কগ্রক খোঁজা জাখা আও বুড়িনি বুমঙ্গৈ বত কাইসা কলং কিনি হাই নি जों अब समाजाव कायसा किनि खामिया बेलेखौनो सृष्टि खालायखाबो कारण जों नुखुं खागांखाय बुसाय बुसानो माया नांना नांमानि ओ मायानो एकदम खालायनो खिबिबो बुरिनि बुमंगै कायसा कलं किनि बुमंग खालायो बहाय बुरि रक समाजाव जे दंनाय रक ओंखाय अबनो ताबो सुगरतै जों आरो थानाव सिनि जे बुरि रकनि कमिटि हयते जों फायलायगा कारण अबंखा साया ताक बिनि बुसा बुरि गनै दङ हनै खानाव बुसा बुरि गनै ओमफ्राय बुसानिबो लाइफ सेसुं थाखा सेसनु होननानै दा बताबो कायसा बिनि बुसारंनिबो गोबाला कायसा कलंक खालाय खालाम थाखा ओमफ्राय बुसानिबो लाइफ सेसुं था बिनि निजे सब लाइफ सेसुं था बिनि बुसायनोबो बुथारि सिरगा गावबो कायसा जों समाजनि बिलायखिनो खामिया होनोमोन बेहाय बुरि रंनो जों समाजाव राखनि साइकेबो राख माजारा रुइ जों समाजनो गाहाम खालायथि सानानि बागै जों कुनि अरा बुरि कमिटिनि फायते जों बुरि मियानि सालो जेटा रिता देब्रु माननाव थानाव तो जामा यागलो ताबसो जरते या का ना ताबसो जरते साइडमा खा बुथानाय साबो अबतो जों जे ताबु मिडियानि थ्रु तेना आंखो जे आजागा थाङै नुगैयाखौ आं मिडिया थेके YouTube राव नुगैनो साइमानैनो आं कुनि कमिटि नफायते जों बुरि रंनि दाबना बुरि रंनि सोशल वार्कार खालामनो हयते जों खायो अर दांनाय बेगा बुरि रंजाखा गांगाय दाखु जरतै जों जे साइमा माने बुरि बसिका हनै खानाव बुरिनो बुथार हनै टाइप नि लदि सला बंख जे बोलाय कास बायलाय गंलायने जेला अब जेला रंजाखा हनै खानाव जों अर थाना थायो साइमानका सलानि के पारा रो कामी रो बर सलानि पारा कामिले आं अब डिटेल्स साइमियाखौ रंजाखाबो सिनि साइमाखौ जों दाबो नायनो थाङो हयते साइमानाय mung dok ta masalah ni tamro kaito mung gangkai kisa oro khanamani bisal de borma hne khanawa contact dari kam khai tong hne jompui ni hne bisa khanawa bungni logio tai oini borok boda tong na om hai kono sono bungni logio oino borok da tong obo sing nai methane thekeno saimanai bungni borongni je nai menu hate sing takku jorote borok no kunu hne khanaga oro nai matang theke tamori fuji